गियानसुक गोबां कक सानाय बिथांनियाव अबनो सानाय जमातिया हदानि हदाव करानो बां अरनि तरफ फेत हयते कयनाय निनि हदानो नों ताबुक जरा दंखो नों सनामै थामकदि हदानि कायसा रायदा दङ निनि हदानि बरक सायांगि दंखाखाय निनि हदानो थामकनानि निनि कर्तव्य निनि अधिकार नों ताबुक जरा दंखो निनि हदानो नों थामकदि नों जदि न निनि हदानो नों आसुगै बखरक बयत खायमियाखै जों त्रिपुर क्षत्रियनो याफारिदि बनो जों बाहायकै बयत खेलाय नङा फुरनादि आं नकम नकन्याय ताबुक जरा दंखो ते जमातिया हदानि ताकुक ते बुकुक सं ताबुक दंखो जरा बुबाग्रानो सिनिनानि बुबाग्रा जे सापानो नक बात पलिटिक्स फायनायनो थानायनो एरा जे बानसुकनि न हदानि बरकंगै ते प्रासांगै जे बंखासिनि राजा अ राजानो कुनु दिनो पकनानै करे हानि मालिक जों नों ताङै नों फातानि हांखनबा नों मालिक सनामना नाय दंबा निनि नक थांनो नों पगै थाना नाय दंबा अब कखनो नानि रिगला आं कयनाय जमातिया हदानो समय दंखो नों इदानि किसु दिननि बिसिंनि हदानि बरकनो नों किसु बरकनो नों थांगा खालायमे हंगाय जों क्षत्रिय समाजया गोबागैतै दंलिया जों हाबाव अंकरै जों बाहायकै निनि समाज निनि हदानो जों जागाव तुबि फेमेन जों साइतंनाय एर मধ্যে जों साइतगै फुनुगै रिनाय जे क्षत्रिय समाज